हेल' लोगोफोर फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ एसे आलादा टाइपनि जागोन दे लोगोफोर। नोंथांमोनाबो निस्सय नायनानै ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनगोन। जों बिदा बिनानावसो, जेबो गाज्रि सोमोन्दो गैया। थोद फाग्ला दंसैलै लोगोफोर। नायदो भिडिअखौ, नोंथांमोना नायब्लानो बुजिखागोन। बेयावनो गासैखौबो बुंजोबखादों आरोना। बेंगलर वेलफेयार एस'सिएशनजों हमजाबावलायबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे जायफोरा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन फेसबुक पेजखौहाय फल' खालामनानै लायाखै, बिथांमोना बयबो फल' खालामनानै लानो हागोन। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननिफ्राय बेबायदिनो मोजां खौराङा फैगासिनो दङ दै। बिडिसिआव जेसेबांनाखि खारनानै थाहैनाय मानाय बेखौ गासैबो बिथांमोनानो हमनाय जायो। ओमफ्राय नोंथांमोना निस्सय नुजोबगोन बे पेजआवहाय आरोखि। बिनिखायनो बयबो बे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन फेसबुक पेजखौहाय फल' खालामनानै लानो थाखाय खावलायहरनाय थाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो लास्टआवहाय एसे बुंबावगोन, जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो नायहैनो हागोन आरोखि। पेजखौहाय स्रा होनाय नंला, मानो होनना बुङोब्ला आं ब्लार होनोसै आरोना। नोंथांमोना भइसखौहाय खोनासंनानैहाय काहिनिखौ बुजिबानो जाबाय आरोखि ना। रायजोफोर, दिनै फिन आरो बेबायदिनो मोनसे जाथाय जोङो हमनो मोनबावलायबाय। दानिया एसे आलदालाय रायजोफोर। बिसोरो माने गावसोर मोजां मोनलायनाय नङा होननानै बुंदों सानैजों। बिदा बिनानाव सोमोन्दो, जोङो बिदा बिनानावसो सोमोन्दो लालायनानै दङ। जोंहा जेबो मोजां मोनलायनाय जोंनि गेजेराव बेबायदि गैया होननानै बिसोरो जोंनि सिगाङाव फोरमायदों। नाथाय जों फोथायनो हाया, बियो नंखाय खोथा। आरो बिथांमोनहा बेसेबांबा गोजाननि, हौवाया टंला उदालगुरिनि आरो हिन्जावा चिरां डिस्ट्रिक्टनि रानिपुर सालबारि होननायनि बियो नोंथांमोन। दा बिसोरो गावसोरनि खोन्थानाय मथेबा सानैजों बिदा बिनानाव सोमोन्दोसो जोंहा मोजां मोनलायनाय गैया जोंनि गेजेराव। जोङो खामानि मावनो फैदों। सिगांग्रो बिथांमोनहा गुवाहाटियाव खामानि मावोमोन। बेनिफ्राय बिदि बिदा बिनानाव सोमोन्दो लिंलायनानै दिनै बेंगलरसिम खामानि मावनो होननानै फैदों जाहैबाय। 27 तारिखआव हमनो मोननाय जादों बिसोरखौ, रबिबार बाराय। दा बिथांमोनखौ सावरायनायनि गेजेरजों न'फारसे दैथायहरनाय जासिगोन। बिथांमोनहा सानैहाबो गथ' दंखायो, हाबा जानाय। हौवाहा 4 दाननि फिसा दङ, गथ' उन्दै। आरो नैबेहा 8 बोसोरनि गथ' दं, बेहाबो हिनजावहाबो। दा जोबोद दुखुनांथाव रायजोफोर, बेफोरबायदि जाथाया जालायबाय थायो। दा जों बिनिखायनो बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय जाबाय। मानो होननानै बुंब्ला दिनै मिथिसारो बेंगलराव स्ट्रिक्टलि खालामो होननानै। जोङो गोबां समनिफ्रायनो माने बेफोरबायदि केसखौ गोबां हेन्डेल खालामबोबाय एबा गोबां जोङो हमबोबाय। बिदि दोनखारबोनाय बा मोजां मोनलायनानै हाबा जाखानायफोरा खारखोमानानै थाफैनायफोरखौ। नाथाय जोङो ससियेल मिडियायाव आपल'ड होफेराखैमोन। नाथाय दा मा खालामनो, अभारनिफ्राय अभार जाबाय, बारानिफ्राय बारा जालांनो हमबाय। बिनिखायनो जोङो ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जाबाय दा, आरो खालामगासिनो। आरो जों जेसेबांखिनि बेफोरबायदि प्रब्लेमखौ जों सल्भ खालामगोन, जों दा गासैखौबो जों ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जासिगोन। बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन, बेंगलर बड' वेलफेयार दे जाबाय दे। बिथांमोनजों हमजाफैदों, हमजानानै दा आं न'आव थांसिगोन। न'आव थांना आं इउपिएससि फिसाजों जायो। दा नोंसोर सानैजों मा सोमोन्दो? बिदा बिनानाव। बिदा बिनानावजों बोरैहाय नोंसोरो बेबायदि खारबोलायखो? नोंसोरथ' गामियाबो गोजान नङा होमबा? नोङो उदालगुरिनि, सासेया चिरांनि। आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि, ओमफ्राय जों कम्पानियाव गुवाहाटियाव खामानि मावोमोन। बियो फैखागोन होननायखाय आं लाना फैबाय। सन्जिथा। गुवाहाटिनिफ्राय फैदोंमोन, खामानि मावदोंमोन गुवाहाटियाव। ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय बे आदाजों आं खामानि ज' मावनो होननानै फैदोंमोन। मावनो होननानै फैनानै जाहैबाय उदालगुरि फैनानै खैफोदाव गोग्लैनानै आं हमजाबाय। ओमफ्राय हमजानानै जों बे आदाजों आं जेबो सोमोन्दो गारलाया, माने बिदा बिनानाव हिसाबैसो जों फैनानै मोजाङै मोजां खामानि मावनो फैदोंमोन आरो। दा उनाव गोग्लैबाय। दा आं दा न'आव थांफिननानै मोजाङै मोजां हौवाजों बा गथ'जों मोजाङै मिलायनानै आं थाहैफिनगोन। दा लोगोफोर, नोंथांमोनानो निस्सय खोनाखाबाय मा डिस्ट्रिक्टनि एबा मा गामिनि। मानो होनना बुङोब्ला बिसोरनो गासैखौबो स्टेटमेन्ट लाखानाय जाखादों।
ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोसोआव मा रोखोम नांदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे स्पेसियेलि थेंक इउ हरनो गोसो जादों जाहैबाय आङो जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिसिम। मानो होनना बुङोब्ला बिसोर बेबायदिनो गाज्रि आखुथायनि खारनानै थाहैनाय मानसिफोरखौ हमगासिनो दङ एबा हमनानै हरगासिनो दङ। बुहुत मोजांनि बाथ्रा, बेफोरबायदि गाज्रि आखुथायनि मानसिफोरखौ जायगा होनो नाङा। ओमफ्राय जेसेबांनाखि जोंनि बिडिसिआव थानाय बर' मानसिफोर गासैबो बेफोरबायदि गाज्रि आखुथायनि मानसिफोरखौहाय नुयोब्लानो हमगोन होननानैहाय आङो आसा खालामदों आरो हमखायो। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि फैला सारमोनाबो बेबायदिनो बिदि गाज्रि मावनायनि सायावहायनो हमनो थाखायहाय आफाद दाबावदों। आङो ओरैबायदि मोजां मोनदों। ओमफ्राय जोंनि बर'नि जेसेबांनाखि दल संगठनफोर ना गासैबो बेफोरबायदि ड्राग्सआनो जा एबा गाज्रि देहा फालांगियानो जा बिनि सायावहाय इनिसियेटिभ लाबोनायखौ आं बुहुत मोजां मोनदों आरोखि। सिगांफोर बेफोरबायदि गैयिनि थाखायनो गोबांथार लाइ मोनदोंमोन। ओमफ्राय बेफोरबायदिनो गोबांथार गाज्रि जागासिनो दंमोन दै जोंनि बर' समाजनि गेजेरावहाय। आङो गुबुन हारिफोरनिखौ बेफोरबायदि खोनाद्रायाखै दै, नोंथांमोनानो निस्सय थाल ला, होमब्लानो बुजिगोन। दा जेसेबांनाखि जाफ्लेदों जोंनि बर' समाजनि गेजेरावनो जाफ्लेगासिनो दं दै। बेखौहाय इजि लानानैहाय जेबो लाब गैया। मानो होनना बुङोब्ला सानसे समाव नोंनि फिसा बा नोंनि हिन्जावाबो जासननो हागौ। जाय जाजायो बिसो मिथियो। दा जाथों आं बेखौ बुंनो थाङा, खिन्थु जायोब्ला बुहुत दुखुनांथावनि बाथ्रा आरोना। सोरबा बायदिया गैया बे सिबायफोर बेफोरबायदियानो न'खर गारनानै खारो, फिसा फिसौ गारनानै खारो। दा फिसा फिसौआ मा मिथिनो, बिमा बिफानि अननाय नांगौ फिसा फिसौनो। दा बेफोरबायदि गारनानै खारो आरोना। ओमफ्राय ओरैबायदि थाखा खरस जानोसै, ना लायफिननो हायो ना लायफिननो हाया बेफोरबायदि जानोसै। सोरबा बायदिया गैयानि गेजेरजोंब्लाबो थाखा फैसा आरजिनानै दाहार दासि खालामनानैब्लाबो लायफिननो गोनां जायो आरोना मोनब्ला। खिन्थु प्लिज बेफोरबायदि दा खालाम। आङो ओरैबायदि रिकुवेस्ट खालामो